गोदानखौनो लुबैयो इउपिपिएलखौनो मानि थाखाय बिराद जोङो नासयजानाय मोनबाय खाम्फाजों हाग्रामाजों खाम्फानावबो थांबाबो सैमा बादि हखारो फर्मुला राननायाव थांबाबो सैमा बादि रायहरजायो हाग्रामानाव थांबाबो रायहरजायो बेबादि आरो ओमफ्राय जेबो मोनाखै आरो खुनुरुखुम बे पेन्सनखौ आङो बे माबानाव गावसिनि मा होनो बे मेम्बारा जागाया बेनाव खुनुरुखुम खुद्रियै बे बानायना हरदों आरो बेनिफ्राय मोनदों नङाबा होआखै सिगां खाम्फाया हरदोंमोन आं फिसाज्ला बुथारजानायनि समाव कमप्लेन हैदोंमोन बे कमप्लेन हैनायाव ओमफ्राय होनदोंमोन खाम्फाया आं 50,000 हरनोसै होननानैहाय ओमफ्राय हरनोसै होनदों ओमफ्राय हरोना हरा जिखुनु माबायाव मा होनो हरदों होननानैहाय डिसिनाव हरदों होननानैहाय माबाबाय ओमफ्राय थांबाय आं खेबसे माबाखौबो धीरेन मास्टारखौबो लालायनानै बेनावबो बेखौबो लिंलांनानै अफिसाव हाबबाय आं हाबनानै माबाबा गैया दोनखोमाजोब्बाय बिसोरो मेम्बारफ्रानो गासैखौबो दोनखोमाजोब्बाय बिनिफ्राय आरोबाव कमप्लेन हैबावबाय आं कमप्लेन हैनानै ओमफ्राय मानो बिदिब्रा आंथ' हरथारबाय मा बिदि खालायो होननानै बे पेन्सनखौनो हरनाय जादों आरो बे पेन्सनखौ हरनायावबो आरोबावबो दाननानै होबावदों आरो दाननानै होबावबाय मालायफोरा बे माबा सालखुरा सफैनाय समाव नायबाय आङो नामा गैया आंजों लोगो थांफानाया मासुवा बिमामोन बेना जाबाय आंनिखौ दानबाय बे अफिसावनो दानबाय आरो ओमफ्राय माबा दङमोन अलंबार रथेन बिसोर दङमोन बेवहाय जिरायनानै गाबनानै फैदों आंनि न'आव खहा जादों आंनि फिसाज्ला बुथारजादों होमब्लाबो आंनो बेबादि सथ' मथ' आंनो पेन्सन हरनायखौ नोंसोर दानो होननानैहाय आं बिदि होननानै बुंनानै गाबनानै फैदों जेबो मोनाखै जेबो सिन गैया बे फिसाज्ला बुथारजानायनिखौनो खाम्फानाव कमप्लेन हैदोंमोन गैया हराखै जेबो हराखै आं गोदो गोदायनिफ्राय आं खाम्फानो भट होखायाखै आं नांगौल' होखायाखै आं मालाबाबो दाबो बै बारावबो होनदोंमोन आंखौ नोङो थांदो जाबाय थांदो माबायावनो नांगोलावनो थांफिनदो होनदोंमोन आंखौ आं थाङा आं थैजासे आं थैनानै थांलाबाबो देरहाबाबो देरहायाबाबो इउपिपिएलआ देरहाबाबो देरहायाबाबो आं थैजासेखौ आं नांगोलाव भट होनो हाया होननानै आं बिदि बुंदों आरोखि आंखौ सारेन्डार लाहैनो थोनो आरोखि আমাৰ গাঁৱত যিখিনি আদিবাসী তাত বেছি আছে বহুত মানে এনেকৈ আমাৰ এই BPF চৰকাৰ খাম্পা ছাৰে ভালে কেইবাৰ গৈছে আমাৰ তাত কিন্তু দেখিছে আমাৰ গাঁৱৰ পৰিৱৰ্তন কেনেকুৱা পৰিস্থিতিবিলাক কিন্তু সি আমাৰ গাঁৱৰ সমস্যাবোৰ নিদেখিলে ৰাস্তা ঘাট তাৰপিছত এই যে আই ঘৰ আমি তাত 30-40 ঘৰমান আছোঁ আদিবাসী ৰাভা বড়ো কিন্তু এতিয়া এজনো আমাৰ তাত আই ঘৰ পোৱা নাই বা ৰাস্তা ঘাট পোৱা নাই এনেকুৱা অৱস্থাত চলি আছে আৰু আইটো এতিয়া বৰ্তমান মাত্ৰ 2টাহে পাইছে আমাৰ তাত 30 ঘৰৰ ভিতৰত আৰু ৰাস্তা ঘাটটো মানে যেতিয়া ইলেকশ্যন আহে তেতিয়া আগে গৈ পেলাই আমাৰ গাঁৱত আমাৰ জাম্ভা জাম্বি আদিবাসী ভাই ভনীসকলক মানে কি কয় পইচা টকাবিলাক অলপ চলপ চাহ পানী খাবলৈ দি মানে সিহঁতক ফুচলাই এইদৰে সিহঁতে এনেকৈ চলি আছে গাঁওখনৰ পৰিস্থিতি এতিয়াও আনিব পৰা নাই গাঁৱত এতিয়া যেতিয়া আহিব ইলেকশ্যন তেতিয়া ক'ব দে আমাৰ ৰাস্তাটো বনাই দিম বা ঘৰ দিম এনেকৈ কৈ থাকে সিহঁতে কিন্তু আজিলৈকে এতিয়াও মানে একো দিয়া নাই আমাৰ যিখিনি গাঁৱত মানে আদিবাসীসকল আছে ৰাভা বড়ো আৰু চেল্ফ হেল্পৰ গ্ৰুপৰ বিষয়েতো বহুত মানে এবাৰ গৈছে আমাৰ তাত ছাৰে কৈছে 5,000 কৰি টকা দিম আমি পোৱা নাই আৰু কি 5,000 টকাও পোৱা নাই নিবিচাৰোঁ আমাৰ এইবাৰ আমাৰ ইউপিপি মই ভাবিছোঁ আমাৰ হাগ্ৰামা চৰকাৰক বিদায় দিব লাগে কিয় ক'লে আমাৰ ইমানখিনি আমাৰ গৰীব দুখীয়া আমাৰ গাঁৱত এতিয়াও ডেভেলপ হোৱা নাই সেইকাৰণে আমি এইবাৰ নিশ্চয় পৰিৱৰ্তন বিচাৰিছে আমাৰ আদিবাসী ভাইসকলেও তাতে ৰাভা বড়ো যিমানেই আছে সিহঁতে আদিবাসীসকলেও কৈছে এইবাৰ আমি আপোনাৰ লগত ছাপৰ্ট আছোঁ বুলি কৈছে ইউপিপি চৰকাৰ আমাৰ ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰক আমি এইবাৰ জিকাই দিম বুলি আমাৰ সমষ্টিত মানে সিহঁতে কৈছে বুলি মোৰ আগত জনাইছে আৰু प्रमद बर'खौथ' आं थगायसुला होनना साना बेखौथ' आं बिराद मोजां मानसि सानो प्रमद बर'आ थगायसुला मानसि नङा गावसोरसो थगायसुला हाग्रामायासो थगायसुला बयबो मोनथिजोबो बेखौ गावनो दंफां सिखाव आरो ओरै जोंनि प्रमद बर' सारखौसो उल्था फानो बियो आं प्रमद बर'खौ माब्लाबाबो थगायसुला साना बियो सासे मोजां मानसिसो मोजां दैदेनगिरि गावसोर जेसेबांसिन गावसोर दंफां सिखाव आरो गावसोर खावनानै मालायखौसो बिसोर फानो
ओंखायनो आङो बुंनो सानो जोंनि आइजोफोरखौ दा फैबाय थानाय इलेक्सनाव बयबो जोंनि आइजोफ्रा गोनो गोथो जानो नांला खौसेयैनो ट्रेक्टरनि सबियाव भट होनांगौ आरो गोजोनैनो देरहाहोनो हानांगौ आरोखि हायो जों बेखौ हागोन होननानै आसा खालामदों बयबो हाथारनांगौ रनजितखौ 100% देरहागोन होननानै जों सानखादों। ओमफ्राय आं दा बेबायदि देरहाथारनायनि सान्थौखौ जोंहा रनजित बसुमतारी सारखौनो देरहाथारनायनि थांखि लागासिनो दं आरो देरहाखानांगोनबो आरो जों बयबो सापर्टखा 100% बे देरहाखागोन आरो जोंहा माने बांसिन मोजां खामानिखौ बेनो सारानो मावलांखागोन बेखौ जोङो भबिसतआव नुहुरखाबाय आरो बेनि थाखायनो जों बेखौनो देरहाहोगोन हायाखै 100% बे हायाखै आरो बेखौ बुंनो हायो आरो जोङो बेनि थाखायनो जों रनजित सारखौनो देरहाहोगोन माब्रै खालामनो हानो जेराव माने बे गासिबो फल्सखौनो मावजोबो ना खामानिफ्रा गासिबो बिनि खामानिया नंखाय गोजा बिनि थाखायनो जायाखै आरो रावबो मोजां मोनखाया औ बिनि थाखाय जोङो रावबो सापर्ट गैया बिनि थाखायनो बिनि माबाया जायाखै आरो बिसोरथ' बिदिनो बुंबाय थादों खिन्थु हाग्रामा गावनो मिडियाफ्राव हगारदों गावनो थगायसुला गावनो बुंखांबाय मिडियायाव जों रायजो राजायाबो नुदों मबाइलफ्रावनो जों नुनो मोन्दों आङो गाव सानसेखालि हगारदोंमोन जों रायजो राजाफ्रा नुदों जेनेबा गावनो हाग्रामानो बुंना लादों जों दंफां बेफारिमोन जोंनो दंफां बे एरियायाव जों दंफांखौ खावनानै जों फानैमोन होननानै निसय गावनो बुंदों बेखौ रायजो राजाफ्राबो नुजोबखादों दा बेवहाय बेफारिया गावनो थगायसुला बियो गाव लाजिनायावहायनो जेनेबा रायजोफोरखौ बोरै गाज्रि मोनहोनो हागोन बेखौ फान्दायनानै बियो दा जोंनि प्रमद सारखौ बियो थगायसुला होननानै बुंबाय थादों आरो खिन्थु बियो नङा जोंनि सारा जोंनि रायजो राजानि मोजां मावलांखागोन आरो बे बिटिआर सुक्तिखौनो बेनो सालायखानो मोनगोन बे 100% रोखा आरो जोंनि रायजो राजाफ्रा गासिबो जिखिनि नांगौ बेखौ मोनजोबनो हागोन निस्सय नंगौ बियो गावनि गारदिखौ सेजानो गिनानै बियो दिनै प्रमद सारखौ बियो गाज्रि बुंबाय थादों रायजोफोरनि सिगाङाव बियो जेनेबा गाज्रि मोनहोनो नागिरदों निस्सय बे गावसो सेजानो गिदों आरो बियो खिन्थु रायजो राजाया प्रमद सारखौनो दिनैनि समाव आरो बिटिआर सुक्तिखौ मोजाङै मावलांगोन होननानै आसा खालामदों आरो लुबैदों आरो बेयो जाफुंगोनबो 100% रोखा जाखाबाय जेनेबा दा गावसोरथ' होनो जोङो मानो डेभेलप खालामाखै डेभेलप खालामदों मा होआखै जों कलेज लुदों होनो हस्पिटाल लुदों होनदों हे लामा नांगौ लामा बानायनानै होदों दा बिसना जिखुनु खामानियाव आरो ना दा कलेजनियावबो बिसना दुर्निति दं नङा होमबा दा जेनेबा बिसोरो ब्लक अफिस लुफैबाय होनदों बावबोथ' जेबो गैया दा जेनेबा हस्पिटालबो लाबोबाय हस्पिटाल लुबाय दा हस्पिटालावथ' जेबो गैया डक्टरबो गैया नार्सबो गैया ओमफ्राय दा जेनेबा लामाखौ बिसोरो बानायजोब्बाय जों लामा होदों अबे लामाखौ बानायखो गासिबो लामायानोथ' बायजोबनाय माइ गायजाजोबो होमबा दिनै जोंना डेपुटि चिफआ गावनि लकेल एरियाखौबो फोसाबनानै लानो हायाखै दा रायजोनि उखैनाय गांनाय जेबो मोनथियासै खबर लायासै बियो गावनि न'आव फैयो रुनिखाथायाव न' दं रुनिखाथानिफ्राय फैनोसै थांनोसै किसु जेनेबा गरिबफोरनि जेबो खबर लाला गावसिनि बे केदारफोरनि बे माबाफोरनावल' खबर लानोसै मा होनो गावसिनि मेम्बारफोर बिसोरो जा खिन्थायो बेखौनो बियो हय होननानै थाङो आरो लामा दालांल' बानायनानै थ' लामा दालाङाबो कमप्लिट नङा